बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 बलाम एबा समानथाला फुमसु बेनिनो सोंथि बिदां 8.2 खौ जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 8.2 नैबे सोंथि बिदां 8.2 जोंनो सोमोन्दो थानाय मोनसे थार बुंथिखौ जोङो फोरमान खालामदोंमोन आरो बै फोरमानाबो जाय सोंथि बिदां 8.2 बेयाव थानाय नैबे से नाम्बारनि नैबे सोंथिजोंनो प्राय एखेयानो एसेल' डिफारेन्स दं, एसेल' फाराग दं आरो ना, मोनसे बा मोननै सोदोबनिल' फाराग दङ। दा होमबाथाय सोरबाफोर जुदि नैबे सोंथि चेप्टार 8 बा समानथाला फुमसु बे मोनसे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअ नायाखैमोनब्ला आं गासैबो थाखोनि भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। अब्लाथाय आं दिनैनि नैबे थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। सोंथिया ओरैबायदि नाय, फोरमान खालामदि आखान्थिथामनि जायखिजाया मोनसे खनानि बाहेरा दानखावग्राया उल्था आखान्थिखौ गुबुन मोननै आखान्थिनि रुजुथायाव बाहेरा बाहागोआव बाहागो खालामो। थांनाय थाखोआव जों जाय मोनसे फोरमान खालामदोंमोन थार बुंथि, बे थार बुंथियाव मात्र मामोन जे नै जे बाहेरा सोदोब ना, बाहेरा सोदोबा गैयामोन। नै बाहेरा सोदोब इ मोननै बाहेरा सोदोब बे मोननै बाहेरा सोदोबाल' गैयामोन आरो ओमफ्राय बाकिया सब एखेयानोमोन। थांनाय थाखोना ओरैबायदिमोन जेनेबा फोरमाना जेनेबा एबिसि मोनसे आखान्थिथामबाना इयाव जायखिजाया मोनसे थिखिनि खनाखौ हमना ला नैबे एआ थिखिनि खना, बेखौ जोङो ओरै बुखावबाय आरो इ जुदि एक्सआव दानफैदोंबा, नै दानखावग्राया जुदि बिसिखौ एक्सआव दानखावबा अब्लाथाय माबायदि बुखावोमोन, नैबे थिखिनि खना एनि जाय उल्था आखान्थि बेखौ ओरैबायदि बुखावोमोन, माने bx is to xc ब्लाथाय मा जायोमोन, इ जायोमोन ab is to ac बिजों समान जायोमोन आरोना। थांनाय थाखोआव बेखौ मोन्दोंमोन। एबारनिया नाथाय जुदा जाहैबाय। एबारनिया होनदों बाहेरा खना। दा बाहेरा खना होननाय लोगो लोगो मा जागोन, इयाव होनदों ना बाहेरा होनदों, खनानि बाहेरा दानखावग्रा होनना बुंदों। अब्ला बाहेरा खनाखौ बोरै मोनगोन जों नाय, आं बेखौ खोन्थिना होदो। हमना ला नैबे आखान्थिथाम मोनसे, हमना ला मोनसे आखान्थिथाम आरो एबिसिया मोनसे आखान्थिथाम ना, एबिसिया जुदि मोनसे आखान्थिथाम जायोब्लाथाय दा बाहेरा खना मोननोब्लाथाय बोरै मोनगोन जों? दा बाहेरा खना मोननोब्लाथाय हमना ला एनि बाहेरा खना मोनसे मोननोब्ला जों मा खालामनांगोन, नै बिएखौ जेनेबा ओरै फोलावना होनांगोन आरो बिए आखान्थिखौ ओरै फोलावना होनांगोन। बिदि फोलावनाय लोगो लोगो मा जाबाय, बिएखौ फोलावनाय लोगो लोगो नै एआथ' जाबाय मा इसिं खना बा इसिङारि खना, ओमफ्राय बायजो खनायाव बे नैबे जाजो थांबाय। हमना ला इया लागिनो थांदों आरो ना। अब्लाथाय नैबे खना CAE आ मा जागोन, खना CAE नैबे खनाखौ मा होनना बुंगोन, नैबे खनाखौ होनगोन बायजो खना ए माने खना एनि बायजो खना बियो ना। नैबे एनि थाखाय मा इयो बायजो खना जागोन आरो CAE आ मा जागोन, बायजो खना ए जागोन आरो बायजो खना ए। नै इदि होनना फरायगोन इखो ना। अब्लानिया जोङो दा सोंथिया ओरैबायदि होनदों नाय, बाहेरा दानखावग्रा अब्लाथाय नै जे बायजो खना जाबायना CAE, इखौ दानखावग्रा दोंसे जुदि जों लायोब्ला ओरै लाबाय आरो ना, नैबे दानखावग्रा लाबाय दोंसे। दानखावनाय लोगो लोगो मा जागोन, नै जे खना CAE दंमोन इयो खावनै जागोन, समान खावनै जागोन। माने ओरैबायदि जागोन, इ दानखावग्राखौ लानाय लोगो लोगोनो इ दानखावग्राया इखौ खावनै समानै दानखावनो हागोन। थामहिनबा इयाव नैबे खनाजों नै खनाजों समान जागोन, नै खनाजों समान जागोन आरो दानखावनाय लोगो लोगो। अब्लाथाय दा सोंथिया होनदों जे नैबे दानखावग्राया मा होनदों, उल्था आखान्थिखौ, दा उल्था आखान्थिया सोरमोन, एनि उल्था आखान्थिया सोर, बिसिया नंगौना। अब्लाथाय इ बिसिखौ जोङो नै जोंथ' बिसिया गैला नालाय इयो दाननो हानाय, बिसिखौ एसे फोलावना लानांगोन जों ओरैहाय, बिसिखौ ओरै फोलावना लाबाय आरो फोलावना लायोब्लाथाय नै दानखावग्राया जाय बिन्दोआव दानगोन, नै फोलावनाय बिसिखौ जाय बिन्दोआव दानोना बै बिन्दोआव मा खालामो होनना बुंदो, गुबुन मोननै आखान्थिनि रुजुथायाव बाहेरा बाहागोआव बाहागो खालामो। थामहिनबा
गुबुन नै बिसिनि बादै गुबुन मोननै आखान्थिया सोरमोन ए बि आरो ए सि ना बिसोरनि रुजुथायाव रानगोन माने ए बि इज टु ए सि बिदि रानगोन आरो ए बि इज टु ए सि रानगोन सोर रानगोन नैबे ए एक्सआ सोरखौ रानगोन नैबे बिसिखौ अब्लाथाय इखौ एक्सआव जुदि दाननानै बिसिखौ मोननै रुजुथाय खालामदोंबाथाय जों इखौ माबोरै लानांगोन इखौ लानांगोन ओरैबायदि बि एक्स इज टु बि एक्स इज टु सि एक्स बेफोरबायदि लानांगोन आरो माबोरै लागोन जोङो नैबे बाहेराव खना ए नि बायजो खनाया जाबाय नैबे बि ए खौ फोलावनो इसिम फोलावनायाव जाय खना सोमजिदोंमोन बियो नैबे सि ए इ खनाया बै सि ए इ खनाखौ मा खालामबाय दानखावबाय ए एक्सआ दानखावना होबाय आरो दानखावना होबाथाय मा जादों ओइ जे बिसिमोन बिसिनि जाय फोलावनाय बाहागो बेखौ बौ दानस'दो एक्सआव दानस'दो अब्लाथाय नैबे बिसिखौ नैबे ए एक्सआ रुजुथाय खालामगोन होनना बुंदों माबायदि रुजुथाय बि एक्स बिनिफ्राय एक्ससिम मोनसे ला सिनिफ्राय एक्ससिम मोनसे ला बि एक्स इज टु सि एक्स बियो मानि समान जागोननो गुबुन मोननै आखान्थिया सोरमोन बिसिखौ गारनानै ए बि आरो ए सि ए बि आरो ए सि नि रुजुथायाव ए बि इज टु ए सि बेखौ जोंखौ फोरमान खालामनो होदो आरो दा जों इखौ फोरमान खालामनांगौ जायखिजाया आखान्थिथामावनो बेफोरबायदि जागोन आरो दा हमना ला आं गुबुन मोनसे आखान्थिथाम लादो हमना ला इनि नामा पि किउ आर आरो आखान्थिथामा ना पि किउ आर दा इयाव पि नि बायजो खना मोननोबाथाय किउ पि खौ ओरै फोलावना नांबाय फोलावनाय लोगो लोगो नैयाव बायजो खना मोनसे सोमजिबाय नैबे हमना ला इयो जेन'बा पि किउ आर एस ना नैबे किउ पि खौ एस सिम फोलावना होनाय लोगो लोगो बायजो खना मोनसे सोमजिदो जाय खनानि बायजो खनानि मुङा मा नाम इयो आर पि एस खना आर पि एस जागोन आरो नैबे खनाया ना आर पि एस नैबे खनाया आर पि एस नैबे खना आर पि एस खौ दा बुखावग्रा दोंसे लाबाय इखौ खनाखौ बुखावबाय आरो ना बुखावदो माने मा इ खनाखौ मोननै खालामदो समान समान इ खना आरो नैबे खना गावजों गाव समान हमना लायो जेनेबा एक्स बिन्दोसिम फैदो ओमफ्राय उनाव दा एक्स बिन्दोसिम नै किउ आर खौथ' दानस'वाखै नैबे दानखावग्राया ना इखौ दानस'नोबा मा खालामनांगोन किउ आर खौ जों फोलावना होनांगोन एक्ससिम फोलावना होबायना अब्लाथाय जोंना इयाव फोरमान खालामनो होनाय मथे मा फोरमान खालामनांगौ जोंना फोरमान खालामनांगौ किउ एक्स इज टु आर एक्स किउ एक्स रुजुथाय आर एक्स बियो सोरजों समान जागोननो गुबुन मोननै आखान्थिनि रुजुथायजों थामहिनबा गुबुन मोननै आखान्थिया सोरमोन पि किउ आर आखान्थिथामाव सोरमोन किउ आर खौथ' बाहायखाबाय गुबुन मोननै आखान्थि जागोन पि किउ आरो सोर पि आर पि किउ इज टु पि आर बे आरो अब्लानिया जोंहा बेखिनियानो फोरमान खालामनो होदो दा जोङो फोरमान खालामनायनि सिगां गिबियावनो मा लागोन सावगारिखौ लाना जोङो फारि फारि फोरमान खालामलांबाय थागोन दा जोङो सावगारि मोनसे आखिनानै लानि गोसो बायदि लानो हायो सावगारिखौ इयाव जिहेतु ए बि सि डि जेबो हमनो हाखायाखै सोंथियाव जोङो ए बि सिबो लानो हायो बा पि किउ आरबो लानो हायो जेनेबा जों ए बि सिखौनो लानोसै आखान्थिथामनि मुंखौ ए बि सि लाना होनि जोङो आखान्थिथाम लानि आदसा एसे फोलावनोबो नांगोन नालाय इयाव लाबाय बेफोरबायदि लाबाय आं एसे खेंख्रायै ए बि सि बेखौ लाबाय आरो आखान्थिथाम ना दा इनिनो बायजो खना ए मोननांगोन जोङो बायजो खना मोननांगोन नालाय जों मा खालामनांगोन नै बि ए खौ फोलावना होगोन फोलावना होनि जों बि ए खौ बि ए खौ फोलावना होबाय बबेसिम इसिम फोलावना होबाय आरो जेनेबा इ नामखौनो होबाय बा गुबुनबो दोननो हागौ जों खोथा गैया इयो ओमफ्राय उनाव जों मा लाबाय मोनसे दानखावग्रा लानोसै नैबे बायजो खना सि ए इ खौ दानखावग्रा लानि दानखावनायाव मा जानांगोन समान जानांगोन आरो ना नैबे खनाजों समान जानांगोन आरो समान जानांगोन अब्लानिया जों इदि लाबाय जेनेबा दानखावग्रा लाबाय मोनसे बे दानखावग्रा लाबाय दा बै दानखावग्राखौ जोंहा जेनेबा दानखावग्राया बिसिखौ दानस'नांगौ नालाय दा बिसिखौ दानस'गोन दा आं मा मोनसे लानि जेनेबा बिसिखौ जों फोलावना होगोन आरो बिसिखौ फोलावना होगोन जों
बिसिखौ फोलावना होबाय बिसिखौ फोलावना होनाया मा जाहैबाय जे फोलावनाय बिसिया इदिनगोन आरो फोलावनाय बिसिया नैबे बायजो खना ए बा खना CAE नि बुखावग्राखौ अबे बिन्दोआव दानदो बियो x बिन्दोआव दानदों होननानै जों लाबाय जे इयो x बिन्दोआव दानदों होननानै जों लाबाय आरो दा जोंहा फोरमान खालामनांगौआ बेनो दहाय आं खोन्थानायानो दा होमबाथाय दा जों जिहेतु मा होनना फोरमान खालामनांगोन जों bx मा लानांगोन bx is to cx bx रुजुथाय cx बा मा जागोन ab रुजुथाय ab रुजुथाय ac बेखौ जोङो फोरमान खालामनांगौ आरो दा होमबाथाय जों फोरमान खालामनायनि सिगां गिबियावथ' जों आखिना लानायखिनिखौ सोंथियाव जि बुंदो बे मथेनो जों आखिना लादो आरो बेखिनिखौ जों गोनांथि फोरलियाव लिरना होनांगौ दा आं गोनांथि फोरलियाव लिरना लाखानि दा सोंथिया बुंनाय मथे जोङो लिरनानै लाबाय आखिनानै लाबाय आरो आखिना लानायखौनो जों इयाव लिरबाय जे ABC मोनसे आखान्थि 3 नि BA आखान्थिखौ E बिन्दोसिम फोलावनाय जाबाय नै ABC मोनसे आखान्थि 3 मोनना नै BA खौ E सिम फोलावदो नंगौना बेखौ लिरबाय ओमफ्राय बायजो खना A एबा खना CAE नि दोंसे दानखावग्रा लानाय जाबाय नैबे बायजो खना A माने नै CAE आनोखा आरोना CAE नैबे इसिं A नि इसिं खना इसिङारि खना A नैबे जाबाय बायजोआरि खना A नैबेखिनिया CAE खिनिया ना बेनि मा होनदों दोंसे दानखावग्रा लानाय जाबाय बे दोंसे दानखावग्रा लानाय जाबाय जाय फोलावनाय बिसिखौ x बिन्दोआव दानस'दों नै बिसिखौ जों फोलावनायाव नै दानखावग्रायाबो दानस'दो x आव दानस'दो आरो फोरमान खालामनांगौ दि मा bx is to cx माने bx रुजुथाय cx is equals to ab is to ac बेखौ जोङो फोरमान खालामनांगौ माने ab रुजुथाय ac अब्लानिया दा जोङो फोरमान खालामगोन दा फोरमान खालामनायनि सिगां बेयाव मा जाहैबाय जोंहा मोनसे आखिनायनि गोनांथि जानानै फैबाय जे इखिनिजोंल' जोङो फोरमानखौ बानायनो हानाय नङा मोनसे आखिनाय एक्सट्रा लादेरनांगोन दा होमबाथाय जोङो एक्सट्रायै मा लागोन इयाव आखिनायखौ ओरैबायदि लागोन नै जे ax दंना नैबे ax नि लिगै नैबे c बिन्दोजों दोंसे लिग हांखो लागोन आरो नैबे ax नि लिगै लागोन जोङो नैबे c बिन्दोनिफ्राय दोंसे ax नि लिग हांखो लागोन आच्छा लिग जानांगोन आरो ना आच्छा आङो नै बेखिनिखौ जोङो आखिदेरना लाबाय माने मा आखिदेरना लाखो जोङो नैबे ax नि लिगै c बिन्दोजों दोंसे लिग हांखो बोना लानाय जाबाय आरो नैबे जाय हांखो c बिन्दोजों बोदों बे हांखोआ मा खालामदो नैबे AB खौ बु दानस'दो मोनसे नैबे बिन्दोआव दानस'दो नै बिन्दोखौ जोंनि बायदि नाम होनो हागौ जोङो बिन्दोखौ जेनेबा D नाम लाबाय आरो जे नैबे बु दानस'दो D बिन्दोआव दानस'दों होननानै जों लाबाय आरो हा नैबे D बिन्दोआव दानस'दों अब्लानिया दायो D बिन्दोआव दानस'बायब्ला जायखौ जुदि नैबे D खौ आङो गुबुन गाबजों होथ'दो र' नैबे जोङो D बिन्दोआव दानस'नाय लाबाय जेनेबा AB खौ C बिन्दोजों थांनाय जाय AX नि लिग हांखो बियो बु दानस'दो AB खौ D बिन्दोआव दानस'दों आरो अब्लानिया दा जों बेखिनिखौ आखिनायाव लिरलायनांबाय आरोबाव अब्लाथाय आखिनायाव जों लाइनसे लिरगोन जे AX नि लिगै C बिन्दोजों दोंसे हांखो बोनाय जाबाय जाय हांखोआ AB खौ D बिन्दोआव दानस'दों बेफोरबायदि होननानै जों लिरगोन दा इखौ आङो लिरना होखानि दा जों आखिनायाव लिरबाय जे C बिन्दोजों AX नि लिगै दोंसे हांखो बोनाय जाबाय नैबे C बिन्दोजों AX नि लिगै दोंसे हांखो बोदों जाय AB खौ D बिन्दोआव दानस'दों नै AB खौ बबे बिन्दोआव दानस'दों इयो D बिन्दोआव दानस'दों आरो ना एबार जों फोरमान खालामगोन एबार जों फोरमानाव फैनि बेयाव फोरमान एबार जों फोरमान बानायसै दा फोरमानाव जों फार्स्ट स्टेपावनो मालानि दा जों इयाव नाय नैबे AX जो CD जो लिग होननानै बुंखादोंमोन ना माबायदि जेनेबा AX नैबे AX आरो नैबे CD आ गुसुं CD
दा जुदि AX जो CD जो लिक जायोब्ला ना अब्लाथाय इयाव जुदि मोनसे दानसग्रा दोंसे दानसग्रा बै दानसग्राया जुदि नै जायोब्ला D निफ्राय नै E सिम DE आ ओरै दानसग्रा जायोब्ला DE आ जुदि इदि दानसना होयो ना अब्लाथाय इयाव जोंहा मा जायो मोखांसे खना सोमजियो दा मोखांसे खना सोर सोमजिगोन इयाव नाय जोंना मामोन AX जो DC जो मामोन AX जो DC जो गावजों गाव लिकमोन AX जो DC जो लिकबाथाय जेब्ला DE आ दानसग्रा जागोन DE आ दानसबाथाय मा जागोन नैबे खना ए खनानि मुङा मा मुं ADC बो होननाय बा CDA बो होननाय इ खनाजों नैबे खनाजों मोखांसे खना XAE इसोर मा जागोन मोखांसे खना जागोन आरो बेनिखायनो जों इयाव मा मोनगोन जिहेतु इयाव नैबे AX जों नैयाव लिरना होदो दे AX लिक सोरमोन CD AX जो CD जो लिक हो ओमफ्राय सोर दानसग्रा DE आ दानसग्रा DE आ दानसबाथाय मा जागोन बेनिखायनो सोर जागोन नैबे इ खनाजों नै खनाजों मोखांसे खना CDA is equals to खना CDA जो XAE बिसोर मा जागोन मोखांसे खना जागोन मोखांसे खना बे आरो इसोर मोखांसे खना नालाय गावजों गाव समान जागोन आरो दा जोङो बेखौनो फोरमानाव बाहायगोन आरो नैबे फोरमानाव लिरगोन जोङो AX लिक CD सोर दानसग्राया जाबाय DE आ दानसग्रा DE आ दानसग्रा मा जाबाय नैबे खनाजों इ खनाजों मोखांसे खना जाबाय CDA खना XAE खना CDA is equals to खना XAE जाहोना जाबाय मा मोखांसे खना बिसोर मोखांसे खना इखौ से नाम्बार खालामना दोनथबाय जों रमान नाम्बार 1 ए मोनसे थांबाय CDA is equals to खना XAE बे मोननै खनाया जाबाय मोखांसे खना इ जाबाय जोंनि से नाम्बार समानथाय एबार जों गुबुन मोनसे कन्डिशन लाना फैलायगोन आरो बे कन्डिशना जाहैबाय ओरैबायदि नाय गुबुन मोनसे कन्डिशनाव फैनि आच्छा आं फोरमानखौ एबार गोजौआव लिरनोसै ससेखौ आच्छा बेयाव सावगारिजों आं फोरमायना होदो जे बेयाव ओरैबायदि बायजो खना CAE मोन ओरैबायदिमोन A निफ्राय ओरै C फैनाय दंमोन आरो ना एसे खेंख्रासिनियो A निफ्राय C सिम ओरै फैनाय दंमोन A निफ्राय C फैदो A निफ्राय E सिम ओरै थांदो बेफोरबायदि थांदो आरो नैबे बायजो खना CAE इखौ सोर बुखावदो होनदोंमोन AX आ बुखावदोनो AX आ बुखावग्रा आरो नंगौना CAE खनाखौ सोर बुखावदो AX आ बुखावदो AX आ अब्लाथाय जेब्ला बुखावना होयो नैबे इनि बुखावग्राया माने खना CAE ना CAE खौ जेब्ला नैबे सोर बुखावदो AX आ खौ AX आ बुखावदो ना AX आ बुखावदों दा बुखावदों माने मा बुखावदों माने AX आ CAE खौ बुखावदों माने समान समान खालामना होदो नैबे खनाजों इ खनाजों समान समान बुखावदो नै खनाया जेसे गिदिर इ खनाया बेसे जागोन आरो बेखौनो बुखावनाय होनना बुङो बेनिखायनो मा जाबाय समानै बुखावदो नालाय नैबे खनाजों इ खना समान इ खनानि मुङा मा होनना बुङो CAX सरि इ खनानि नामा जाबाय CAX is equals to नै खनानि मुङा मा इयो XAE बे आरो हा जों मा मोनबाय जिहेतु नैबे खना CAE खौ
CAE खौ AX आ बुखावदों AX आ बुखावदों माने मा समान खावनै खालामना होदो नैबे खनाजों खना समान जानाय बायदि नै खनानि मुङा मा मुं इयो CAX नैबे खनाया आरो नै खनाया मा नाम इयो XAE बेनिखायनो CAX आरो XAE आ समान CAX आरो XAE आ समान जागोन बेखौनो जों लिरगोन इयाव आरो होनना लिरगोन आरो सोर बुखावदो खना CAE खौ ना CAE खौ सोर बुखावदो AX आ बुखावदों AX आ बुखावदों बुखावदों बा दानखावदों इयाव दानखावदो होदोंमोन आं ना बुखावनायानो दानखावनाय आरो दानखावदों आं दानखावदों खालामनानै आरो खना CAX खौ सरि खना CAE खौ AX आ दानखावदों CAE खौ जुदि AX आ दानखावबाथाय मा जायो बेनिखायनो खना नैबे CAX आरो XAE आ समान खना CAX इसेखौ खना XAE ओमफ्राय इखौ जों 2 नाम्बार खालामना दोनथ'गोन नैबे खना मा जाहैबाय CAX नै CAX इक्वल्स टु XAE खना XAE बे आरो 2 नाम्बार समानथाय जाबाय आरोबाव नेक्स्ट जों गुबुन मोनसे कन्डिशन फैलायगोन इ मोनसे कन्डिशना जाहैगोन मा नाय इ मोनसे कन्डिशनखौ आरोबाव जों नायलायनि अबे मोनसे फैयो एबार जोंना नेक्स्ट कन्डिशना बिनो फैफिनगोन नै जेनेबा AX लिक CD आनो फैगोन AX बोरै दंमोनलाय नै A निफ्राय ओरै X थांनाय दंना A निफ्राय X थांनाय दं आरो C निफ्राय D ओरै थांनाय दं जेनेबा नै गाहायाव C निफ्राय D सिम थांनाय दं ओरैहाय आरो इसोरो मामोन AX जो CD जो लिखामोन ना AX जो CD जो लिक आरो AX लिक CD अब्लाथाय AX जो CD जो जेब्ला लिक जागोन ना अब्लाथाय नाय इयाव मोनसे बुखाव दानसग्रा दंबावलायो A निफ्राय नै C सिम फैनाय दंना A निफ्राय C ओंखायनो A निफ्राय C सिम जेब्ला ओरैहाय AC ओरैहाय दानसदो एबार सोर दानसदो AC आ दानसग्रा आरो जेब्ला AC आ दानसग्रा जागोन अब्ला मा जागोन नै AX जो CD जो लिकमोन AC आ दानसग्रा AC आ दानसबा मा जागोन इयो माबायदि नै खनाजों इ खनाजों नाय माबायदि महराव सोमजिदो इसोरो जेनेबा ओरैहाय नायनो थांबाथाय उल्थायै N बायदि नुयो बा बोरैबा नायबाथाय Z बायदिबो नुयोना अब्लाथाय जायखिजाया N बायदि महर बा Z बायदि महरै जुदि खनाफोरा सोमजिनो गावजों गाव मोननै लिकखौ दानसलायनानै जुदि बेफोरबायदि N बा Z बायदि महरै सोमजिहोयोब्ला बिसोर खनाखौ मा होनोमोन उल्था मोखां इसिं खना होनना बुङो आरो उल्था मोखां इसिं खनाफोरा जेब्लाबो गावजों गाव समान बेनिखायनो मा जागोन नैबे खनाजों इ खनाजों समान जागोन नैबे खनाखौ जों मा होनना फरायनो हागौ DCA होनना फरायनो हागौ खना DCA नैबे खना आरो इ खनाखौ मा होनना फरायनो हागौ जों CAX होनना फरायनो हायो खना CAX होनना फरायनो हागौ आरो इखो ना जोङो बेफोरबायदि फरायगोन अब्लानिया जोंहा मा जाबाय नै खनाजों उल्था मोखां इसिं खना नालाय गावजों गाव समान जाहैबाय माने AX जो CD जो लिकमोन इयावनो AC आ दानसनाय लोगो लोगो नै खना मोननाया गावजों गाव उल्था मोखां इसिं खना जाबाय आरो उल्था मोखां इसिं खनाफोरा गावजों गाव समान नैबे खनानि मुङा जाबाय CDA नै DCA इक्वल्स टु नैबे खनानि मुङा मा नाम इयो CAX इसोरो गावजों गाव समान जाबाय आरो बेनिखायनो जों लिरगोन आरो इयाव ओरैहाय आरोबाव मामोन AX जो CD जो लिक AX लिक CD सोर दानसग्रा एबार AC आ दानसग्रा आरो AC आ दानसग्राबाथाय नैबे खनाजों खना समान थामहिनबा DCA इक्वल्स टु CAX बेनिखायनो खना DCA इक्वल्स टु खना CAX जानखौ लिरनो हागौ मा खना इसोरो उल्था मोखां इसिं खना उल्था मोखां इसिं खना इ जाबाय बेसे 3 नाम्बार समानथाय 1 2 3 ए मोनथाम सरि आं नैखौ CAC सो लिरफ्लांबाय CAX मोन इयो
CAX नि DCA equals to CAX अब्लाथाय दा जों नायगोन से 2 आरो 3 बे मोनथामखौ जों जेब्ला नायो अब्लाथाय जों मा मोनगोन बेखौ नायनि जों बेनिखायनो 1, 2 आरो 3 implies 1, 2 आरो 3 निफ्राय मा मोनो जों ए मोनथामनिफ्राय नायनि 1, 2 आरो 3 निफ्राय बेयाव खोन्थिना दङ से नाम्बार समानथायाव मा दं CDA जो XAE जो समान मा जाना दं खना CDA is equals to खना XAE नंगौ ना से नाम्बार समानथायाव मा समान CDA equals to XAE CDA equals to XAE एबार नेक्स्ट 2 नाम्बाराव फाय मा दं CAX equals to XAE थामहिनबा XAE जोसो समान CAX आ समान नै XAE जोसो समान CAX आ समान नंगौ ना नै नाम्बार मथे मा XAE आ CAX जो समान XAE equals to CAX आरो एबार नैयाव फै 3 नाम्बाराव मा दं DCA equals to CAX थामहिनबा CAX आ सोरजों समान एबार CAX आ समान जायो DCA जो बेयाव जाबाय खना DCA बे जाहैबाय आरो अब्ला नाय आं खेबसे खोन्थाना होबावदो से नाम्बाराव दंमोन CDA जो XAE जो समान CDA equals to XAE नै नाम्बाराव नायबाय दैयाव मा दो CAX equals to XAE थामहिनबा XAE जो CAX आ समान XAE जो CAX आ समान एबार 3 नाम्बाराव फैदो 3 नाम्बाराव मा DCA equals to CAX थामहिनबा CAX जो DCA आ समान CAX जो DCA आ समान अब्लाथाय जोंनो नै खना मोननैखौ समान लिरनांगौ दा इयो समान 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 गासैबो समान जाजोबबायना इयो समान थामहिनबा मा गासैबो गावजों गाव समान अब्लाथाय जों अबेखौ नांगौ फोरमानाव नै बेखौ नांगौ आरो नै मोनसे खनाखौ समान नांगौ आरो इयो मोननै खनाखौ समान लिरनांगौ जेहेतु गासैबो समान नालाय बेनिखायनो मा फैबाय CDA जो DCA जो समान जाहैबाय बेखौ जों लिरनोसै 1, 2 आरो 3 निफ्राय मा फैबाय जोंना खना CDA is equals to खना DCA बे फैबाय माने मा फैगोन जोंना खना CDA equals to मा फैबाय खना DCA फैबाय आरो नांगौ जायो 4 नाम्बार खालामना दोन नांगौ जायोबाथाय जों इखौ लिरनो हागोन 4 निफ्राय बाहायदो होननानै ना दा जोंना बेखिनि फैबाय दा होमब्लाथाय नाय दा जोङो नायनि CDA equals to DCA फैबाय नालाय अबेबा मोनसे आखान्थि 3 निनो खना जागोन इ मोननैया मानो होनबाथाय इयाव नाय ACD दं इयावबो ACD दं ना गासैयावबो माने A दं C दं आरो D दं आरो हांखोआ गतिके A C आरो D थानाय आखान्थि 3 निनो खना जाखागोन इयो अब्लाथाय नै A आ सोर नै A नंगौना ओरै दं A निफ्राय ओरै D फैनाय दंना A निफ्राय ओरै D फैदो आरो A निफ्राय C फैनाय दं A निफ्राय C फैनाय दं अब्ला इयो मोनसे आखान्थि 3 नि जायगोन इयो CDA माने अबेयाव CDA माने नैबे खनाया ओमफ्राय DCA माने अबे खनाया DCA माने नै खनाया अब्ला ACD इ मोनसे आखान्थि 3 आव ADC बा ACD आखान्थि 3 आव मा जाबाय इ खनाजों नैबे खना समान CDA जो DCA जो समान नालाय CDA नै खना DCA बा नै खना बे मोननै खनाया समान आरो जेब्ला मोननै खनाया गावजों गाव समान जायो अब्लाथाय मा जागोन याव दं जोंना मामोन CDA equals to खना DCA CDA DCA इ मोननै खना समान नालाय मोनसे आखान्थि 3 आव मोननै खनाया जुदि गोरोब समान जायोब्लाथाय मा जागोन बे आखान्थि 3 खौ मा होनगोन जोङो गोरोब आखान्थिनि आखान्थि 3 आरो गोरोब आखान्थिनि आखान्थि 3 आव दोंनै आखान्थिया समान जाखानांगौ सोर समान जायो ए जे खना मोननै समान दंना बिसोरनि उल्था आखान्थिफोरा जेनेबा नै खना D नि उल्था आखान्थिया सोर जागोन बे जागोन उल्था आखान्थिया AC आ AC जे सोर समान जागोन नैबे C नि उल्था आखान्थिया सोर C नि उल्थाखै थानाया जाबाय नैबे AD आ नै आरो बेनिखायनो इ मोनसे आखान्थि 3 आव मा मोनगोन जों AC जो AD जो समान मोनगोन आरो मानो होनबाथाय नै इ खना मोननैया समान नालाय D नि उल्था आखान्थिया जाबाय AC C नि उल्था आखान्थिया जाबाय AD बेनिखायनो AC आरो AD आ समान बेनिखायनो जों इयाव मा लिरगोन दानियाखौबो लिरनो हागोन दानिया मा जाबाय आखान्थि 3 मा मुं मोनैयो ACD आव मा मोनबाय जों नैबे 4 निफ्राय लाबोयोबाथाय खना
CDA is equals to खना DCA CDA जो DCA जो समान इ जाबाय 4 निफ्राय फैदो आरो बेनि मतेनो मा जाबाय थार बुंथि मते नै सावगारि खन्थिनाय बायदि CDA जो DCA समान जाबा मा जायो AC जो AD समान जायो AC equals to AD समान जायो आरो AC equals to AD नांगौ जायखौ 5 खालामबाय जों ना आरो नैयो जेहेतु 4 निफ्राय लाबदो लिरोबा 4 निफ्राय होनना लिरनो हागौ 4 निफ्राय लाबदो नालाय 4 निफ्राय मानोबाथाय 4 आव दंमोन जोंहा CDA जो DCA समानमोन बेखायनो CDA equals to DCA 4 निफ्राय लाबदो नालाय 4 निफ्राय होनदो ओमफ्राय इनि मते मा जायो नै आखान्थिथामाव नायोब्लाथाय थार बुंथि मते ACJ AD समान जायो स AC equals to AD बे मोनसे फैबाय जोंहा बे मोनसे स्टेप थांलायबाय आरो मोनसे स्टेप फैबावगोन जोंहा नेक्स्ट मोनसे स्टेपआव थांनि जों नेक्स्ट मोनसे स्टेपआव फैगोन जों दा नेक्स्ट मोनसे स्टेपआ मा दं बेयाव नाय गुबुन मोनसे स्टेपआ ओरै जाहैगोन जोङो जेनेरेल मेथ्सआव आखान्थि 3 चेप्टाराव मोनसे थार बुंथि मोनदोंमोन दा इयाव आखान्थि 3 मोनसे दं A B X आ मोनसे आखान्थि 3 ओरै जाना दं बिदि मोनसे आखान्थि 3 जाना दं आरो A B X A B X आ मोनसे आखान्थि 3 जाना दं दा इनिनो ओरै जाना दं बे आखान्थि 3 आव C D नैबे CD आ मा जाना दं AX नि लिक जाना दं ABX आखान्थि 3 आव मा जाना दङ नैबे CD आ AX नि लिक जाना दं थामहिनबा दोंसे हांखोआ मोनसे आखान्थिनि लिक जाना दं अब्लाथाय जोंहा स्ट्रें रुजुयारि थार बुंथि बायदिब्लाथाय गुदि स्ट्रें रुजुयारि थार बुंथि जायखौ जोङो क्लास 10 निनो आखान्थि 3 चेप्टार मोनदोंमोन बे थार बुंथि बायदिब्लाथाय मा फैयो जोंना बेयाव जुदि मोनसे आखान्थि 3 आव दोंसे हांखोआ माने दोंसे आखान्थिनि आखान्थि 3 नि दोंसे आखान्थिनि लिगै दोंसे हांखोआ गुबुन दोंनै आखान्थिखौ मोननै बिन्दोआव दानसयोब्लाथाय अब्लाथाय मोनसे रुजुथायाव रानो बे रुजुथाया जाबाय ओरैबायदि जेनेबा BX आं जुदि ओरै लायो BX डिवाइडेड बाय CX लायोब्ला BX B निफ्राय X सिम डाइरेक्ट थांदो ना ओमफ्राय मा फैदो C निफ्राय X सिम फैदो B निफ्राय X सिम C निफ्राय X सिम बेखौ रुजुथाय खालामबा नै फारसेथिंबो मा जागोन नै फारसेथिंबो B निफ्राय डाइरेक्ट A सिम थां B निफ्राय A सिम नेक्स्टआव मा हो D निफ्राय A सिम D निफ्राय A सिम बे आरो थामहिनबा माबायदि गिबिथाराव नै फारसे आखान्थि आरो मोनसे फारसे आखान्थियाव ओरै लादो नै इ मोनसे फारसे आखान्थियाव B निफ्राय X सिम लादो B निफ्राय X सिम गतिके ओजोंबो गोजौआव मा जागोन B निफ्राय डाइरेक्ट A सिम थांगोन B निफ्राय A सिम नेक्स्ट स्टेपआव मा फैदो गाहायाव मा दं CX थामहिनबा C निफ्राय X लादो नालाय नैजा ओजोंबो मा लानांगोन D निफ्राय A सिम लानांगोन D निफ्राय A सिम बे जाबाय गुदि स्ट्रें रुजुथायारि थार बुंथिमोन आरो बै मतेनो जोंहा इयाव फैगोन दा जों इयाव लिरगोन आरोबाव ओरै होननानै आखान्थि 3 ABX आव ABX आव मा मोनगोन जों ABX आव आखान्थि 3 ABX आव मा मोनदो जोङो औ नैयाव आं लाइन मोनसेखौ ओरैनो लिरना होलायासै जायखिजाया इयाव लिरसिगोन आङो मा मोनदो इयाव ABX आव AX जो CD जो लिक AX लिक CD आं इखो नैयाव हांखोजों लिरलायासै नैबेयावनो लिरफैबाय आं मानो होनबाथाय नैबे ABX आखान्थि 3 आव AX जो CD जो लिकमोन नंगौना AX जो CD जो लिक आरो बेनिखायनो मा फैयो गुदि स्ट्रें रुजुथायारि थार बुंथि मते BX by CX BX by CX is equals to BX by CX equals to मा जायोमोनलाय जोंहा BA by DA BA by DA अब्लाथाय जोंहा फोरमाना फैसिगोन इयो बारा गैलिया BX थाबाय CX आ थाबाय फोरमानाव जोंनो AB नांगौ नालाय BA खौ जों AB बो लिरनो हायो AB लिरबाय थिग बिदिनो DA खौ जोङो मा लिरनो हायो AD बो लिरनो हागौ आरो ना BX by CX थाबाय नै एखेनो इक्वल थाबाय BA खौ जों AB बो लिरनो हायो बेखायनो AB लिरबाय DA खौ AD बो लिरनो हायो बेनिखायनो AD लिरबाय आरो अब्लाथाय इयाव नाय BX by CX इ थाबाय इक्वल्स टू AB आथ' AB नो थाबाय 5 नाम्बारखौ नाय AC equals to AD थामहिनबा AD नि जायगायाव मा लिरनो हायो
गोसोबा एसिबो लिरनो हायो बेनिखायनो एडिनि जायगायाव एसि लिरगोन जों बेयाव जे एडि दं इनि जायगायाव एसिखौ लिरनो हागोन आरो बेयाव बाखौ बाहायदों नालाय बाखौ बाहायना हो बाखौ बाहायना बाखौ बाहायना होबाय जों रमान नाम्बार 5 ना रमान नाम्बार 5 खौ बाहायना होदो जों अब्लाथाय मा जाबाय नै एडिनि जायगायाव एसि होबाय नै खेबसे खोन्थाबावदो bx बाय cx इदिनो थाबाय इकुवेल थाबाय ab आ abनि थाबाय एडिनि जायगायाव मा होदो एसि होदो मानो होनबा एडिनि जायगायाव जों एसि लिरनो हायो बानि मथे बेनिखायनो एडिनि जायगायाव एसि लिरना बाखौ बाहायना होननानै लिरना होबाय आरो अब्लाथाय दाइखौ जों रुस्टायाव लिरबा मा जागोन गोजौनि bx खौ लिर ओमफ्राय बोखाव खोन्दोनि जायगायाव रुस्टाय होबाय cx खौ उनाव लिर थिग बिदिनो जोंबो ab खौ गोजौनिखौ लिर बोखाव खोन्दोनि जायगायाव रुस्टाय लिर ac खौ उनाव लिर bx रुस्टाय cx bx रुस्टाय cx ab रुस्टाय ac ab रुस्टाय ac अब्लाथाय इनो जोंहा फोरमान खालामनो गोनांमोन बे फोरमान जाबाय प्रुफ होनना लिरना हो फोरमान जालांबाय आरो अब्लाथाय जोंना नैबे से नाम्बारनि जाय सोंथिमोन बेयो मावफुंजाबाय आरो बेजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।